खारजि फाग्लाया मा गाइखेर बायनो हायिनि दावराव जागासिनो दं। सोरहाबा गाइखेर बायनो हायाखै। मा गाइखेर? मानि गाइखेर? हांसोनि ना दाउनि? जावलिया पस्ट होबाय थायो। बे जन खारजिया मा जादों? मा गरम? हा? हामबायसै। रागा जोंखादों नै मादा गोसोमा दिनै। गाइस दिनैनि भिडिअखौथ' टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आरो माने आङो बे भिडिअखौ माने फेसबुकनिफ्रायसो मोन्दों आरोना लोगोफोर, बिनिफ्राय इउटुबावबोथ' नुबायानो दंखायो। आरो सोरबाफोर जुदि फेसबुक आरो इउटुबावबो नुवाखैबा बे आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नायनानै लादो आरोना लोगोफोर। बिनिफ्राय बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना, ओमफ्राय नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना लोगोफोर। जन खारजि फाग्लाया मा गाइखेर बायनो हायिनि दावराव जागासिनो दं। सोरहाबा गाइखेर बायनो हायाखै। मा गाइखेर? मानि गाइखेर? हांसोनि ना दाउनि? जावलिया पस्ट होबाय थायो। बे जन खारजिया मा जादों? मा गरम? हा? हामबायसै। रागा जोंखादों नै मादा गोसोमा दिनै। का मतलब है जन खारजि I love you। दाथ' माने जाय भिडिअखौ नायदों एथ' खोनाखाबाय आरोना माने मा बुंदों। माने जोंहा ब्रादार जन खारजिया माने गाइखेर नागिरदों, बायनो हायाखै। माने बायनो हायाखैनो आरोना जोंहा जन खारजि ब्रादारा गाइखेर नागिरदों, माने बायनो हायाखै। मोसौनि ना दाउनि ना अमानि ना मानसिनि बेखौथ' मिथिला आरोना। माने जोंहा जन खारजि ब्रादार आरो नैबे भिडिअ दा क्लिप होनाया बिसोरसो मिथिलायसिगौ आरोना। बिनिफ्राय नैबे नेक्स्ट भिडिअ मोनसेखौबो लोगोफोर, गुन्दायाबो बिनानावजों रिलेसनशिपआव थानाय नङा। गुन्दायाबो बिनि डाबल गुन्दामि दाखुवासो बिनानावजों रिलेसनशिपआव थागोन। मिथिबाय दा? सोरखौ नुदों दुनियाव बिनानावजों रिलेसनशिपआव थानाय? जोंना माने नैबे मादैयाथ' माने कारेक्ट खोथाखौनो बुंबाय आरोना। माने सोर गुन्दायाथो माने बिनानावजों रिलेसनशिपआव थानो, माने बिनानावजोंथ' माने रावबो रिलेसनशिपआव थानो हाखाया आरोना। माने ओमफ्राय बे सोरनि बारै बुंदों बेखौथ' माने जाय भिडिअ बानायनानै होदों बे मादैया बेसो मिथिसिगौ आरोना। माने बिनानावजों माने सोरथो माने रिलेसनशिपआव थानो, गावनि बिनानाव माने बिनानाव लेंखानायजों माने रावबोथ' रिलेसनशिपआव थानो हाखाया। मिथिखाजोब्बाय आरोना सोरनि सायाव बुंदों बेखौथ' मिथिखाबाय, हमना मोनखाबाय जानो हागौ आरोना सोरनि सायाव बुंदों। आंनि आन्दाजाव हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना बयबो। बिदिब्ला नैबे मोनसे भिडिअखौबो नायनानै लाग्रोदो आरोना। ओमफ्राय मालायनि न'खर संसार सिफायग्रा, मालायनि फिसायखौ सेनानै लाग्रा बेबायदि हिनजावखौ आगसि आखाइजों उल्थांलाय फाल्थांलाय सोबानानै हाखुनो फारसे खहे खालामगौ आं दा बायदियाव मोनबा। दाथ' माने भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना जोंहा नैबे मादैया मा होनदों। बिनिफ्राय लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौबो नायनानै लाबाव आरोना। बे भिडिअआ माने एसे इडिटिं ना मा बेखौ बारा आंबो हमनो हायाखै आरोना। जिखुनु माने नोंथांमोननो बे भिडिअखौ देखायनो होननानै लाबोनाय जाबाय आरोना। माने गोबावबो जाबायना माबायथाय आं जेबो मिन्थिया आरोना। माने जास्ट माने आङो फेसबुकखौ माने स्क्रल खालामनायाव मोनबाय नालाय, दा माने बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम एसे शेयार खालामसै होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना लोगोफोर। दाथ' माने भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना माने सोरनि सायाव, आरो माने बेखौ इडिटिंसो बानायनाय ना माने मा बेखौथ' माने बारा हमनो हायाखै आरोना। माने AI जों सोरबाफोर बानायनानै माने फेसबुकफोराव आपल'ड होदोंबो जानो हागौ आरोना। माने दानि जुगावथ' माने AI आनो माने गासिखौबो खालामजोबनो हाखायो आरोना। माने हरनैसो फैसा गारना होबानो माने गासिखौबो बानायजोबनो होखायो आरोना। माने बयबोथ' मिथिखाबाय दानि जुगाव माने फट'खौनो माने बेफोरबायदि बानायनानै होग्राबो बिराद मानसिफोर दङ नालाय, बेफोरबायदि बानायनानैबो होदों जानो हागौ आरोना लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय सोरबाफोर जुदि बेफोरबायदिनो माने आपडेट भिडिअ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै माने आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना। माने दाने साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना लोगोफोर। मानो होनोब्ला नोंथांमोननिसिम आं जेथिया भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोननिसिम माने नटिफिकेसन मोनहैयो आरोना लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।